हेलो लोगोफोर बरायबावबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव पीएम किसाननि फैसा हाबनाय मेसेज खायसे फैदों आरो फैयाखै जुदि नोंनाव मेसेज फैयाखैबा जों माबोरै मोनसिगोन जे नोंनि एकाउन्टआव राङा हाबबाय होननानै स' बेखायनो नोंथांमोना गिबियावनो रिक्वेस्ट खालामदों भिडिअखौ नायजोब खायसे भिडिअ नाया डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो जास्ट नोंथांमोना भिडिअ नाय बारा गोलाव नङा गासैबो प्रसेसखौ नोंथांमोना मोनथिनो मोनगोन आरो जेब्लायबो नायबाय थानो हागोन आरो नेक्स्ट किस्ति माब्ला मोनगोन नोंथांमोना बेयाव आपडेटखौ मोननो हागोन दा पीएम किसान खायसे किस्ति 1 मोनदों खायसे 16 मोनदों खायसे 17 खायसे 15 दा जों बेखौ बोरै मिथिमारगोन बबे एकाउन्टआव हाबखो पेमेन्टआ हाबदोंना हाबाखै जों लाइभ प्रुफ नायगोन नोंथांमोना भिडिअखौल' नायबानो जाबाय स' बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि आसनि लन स्किमनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन बेनो जाबाय बर' रावजों बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा जोङो फार्स्टआव थांगोन पीएम किसान अफिशियल साइटआव आइडिखौ नायगोन आइडि थाबासो नोंथांमोना नायनो हायो आइडि गैयाबा हानाय नङा दा जोङो जेब्ला पीएम किसाननि पर्टेलाव फैगोन ना अब्लाथाय बिथांमोना मोनसे डाइरेक्ट बेबादि शो खालामो जे जोंहा सिगां मोनदोंमोन एसे खममोन नाथाय दायो बारायनानै 9.26 कौटि जन बेनिफिसियारि फार्मारफ्रा मोनदों नाथाय सिगाङाव 9.3 मोन दा बारायनानै 9.26 होनबाथाय गोदानाबो मोनदों आरो स' जायफ्रा गोदान नोंथांमोना एप्लाइ खालामदों मोनदों अके चेक खालामबानो जाबाय दा खायसे मोनाबो जानो हागौ माखासे प्रब्लेम्स थायो एकाउन्टआव दा जों बेखौनो नायनो फैदों स' बेखायनो जों पीएम किसाननि पर्टेलाव फैनानै जोङो फार्स्टआव मा खालामनांगौनो बेनो जाबाय नोंथांमोननिया स्टेटासखौ नायनांगोन स' बेखायनो जों अपसन दङ नो युवर स्टेटासआव जोङो बे टिराव खनसे क्लिक खालामना होदो दा खालामनाय लोगो जोङो ओरैबायदि अपसन फैयो नै नोंथांमोना फार्स्टआवनो आइडि नांगौ होनखादोंमोन ना बे आइडिखौ जोङो बेयाव होनानै नोंथांमोना अटिपि बेसिसावहाय नायनो हायो स' बेखायनो आइडिखौ होदो खेबसाखौ होनानै गेट अटिपि होयोबा नोंनाव अटिपि मोनब्रै थांगोन बेखौ होनानै जोङो भेरिफाइ खालामबा आइडि मोनगोन दा जों एग्जाम्पल महरै सासे बेनिफिसियारिनि आइडिखौ होबाय बेनिफ्राय जोङो गेट अटिपि लांबाय नाथाय पर्टेला ओरैबायदि बिजि मानोना अल इन्डिया नायगासिनो गोबां प्रब्लेम्स मोनदों खायसे हाबदों आरो हाबाखै नालाय बेखायनो दायो अटिपिआनो फैयाखै अके जुदि अटिपि फैयाखैबा जोङो नेक्स्ट मोनसे वेबसाइटआव नायगोन जे बेनि फैसाया हाबदोंना हाबमाराखै एबा नोंनिया हाबदोंना हाबाखै जों बेखौ नायगोन दा जों आइडि गैयाबा गोजौनि मोनसे अपसन दङ जों बेयाव क्लिक खालामनानै जों आइडि रिकभारि खालामना लानो हायो दा जोंहा नै फैयाखै अटिपिआ अके दा अटिपि फैयाखैबा नोंथांमोना प्रब्लेम मोनगोन दा जों अटिपिखौ मोनासै बेनिफ्राय जुदि आइडि गैयाबा नैबे अपसना बेयाव क्लिक खालामदो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो जोंहा माने आइडिखौहाय रिकभारि खालामना लानो हायो दा जों बेयाव क्लिक खालामबा ओरैबायदि अपसन मोनगोन जेब्ला नोङो बै समाव पीएम किसान एप्लाइ खालामनायाव फन नाम्बारखौ होदोंमोन ना नङाबा आधार कार्डखौ होदोंमोन जों बेखौ जों गाहायाव मोनसे मबाइल नाम्बार होनाय दङ बेयाव होदो बेनिफ्राय खेबसाखौ दं बेखौ होदो बेनिफ्राय गेट रिपर्टआव लांनाय लोगो नोङो आइडिखौ मोनफिनगोन अटिपिआव नाथाय दायो अटिपि फैयाखैना जों बेखायनो मोनसे अपसन दङ बेनो जाबाय जों मोनसे अफिसियेल साइटआव थांगोन अके दा जोङो गुगोलाव लिरनांगोन pmms.nic.in बेबायदि होबानो जाबाय जास्ट बेबायदि टाइप खालामबानो बेबायदि पर्टेल फैगोन एन्ड बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय अके देन बेनिफ्राय मोनसे स्टेटास ट्रेकार दङ बेयावबो नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय आं बेखौ एसे क्रप खालामबाय बेखौ नायबानो जाबाय रोंखागोन आं लिंकखौबो होदों डिसक्रिपसनाव डाइरेक्ट फैबानो जाबाय नङाबा जों बेयाव थुनाय लोगो ओरैबायदि अपसन होयो नोंथांमोना केटेगरि वाइसआवहाय नायनो हायो दा जोङो बेयाव माखासे डिटेल्स नायनोबा ओरैबायदि खायसे मेसेज फैयो आरो फैया अके मानोना बेंकनिफ्राय मेसेज हरनाया खायसे लेट जायो स' बेखायनो नोंथांमोना मेसेज गैयाबाबो जों नायनो हायो आइडि लानानै दा बेखायनो जों केटेगरियाव सेलेक्ट खालामनानै पीएम किसान बेयाव सेलेक्ट खालामदो बेयाव जों सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय जोंहा दहायनि बायदि आइडि थाथारनांगोन आइडि थाबासो नोङो मोननो हागोन स' बेखायनो ट्राइ खालामबाय था नोंथांमोना आइडिखौ बेयाव होनानै मोनसे खेबसा कड दङ गाहायाव बेखौबो नोंथांमोना एन्टार खालामनांगोन अके स' बेखाय नोंथांमोना खेबसा क'डखौ बाव होदो बेनिफ्राय जोङो सार्चआव थुना होनांगौ दा मेसेजआ फैया नालाय बेखायनो आइडि थाथारनांगोन होनबासो जोङो नायनो हायो गासैबो पासबुकआ बेयाव श' जागोन फैसा हाबनाया दा जोङो होनोसै सासे बेनिफिसियारिनि आइडिखौहाय बेनिफ्राय जोङो सासेनिखौ नायबावगोन गासै सानैनि नायगोन मानोना जोङो लाइभ प्रुफ नायगोन फैसा हाबदोंना हाबाखै अके दानिया जोङो सार्चआव होबाय अके देन सार्चआव होनाय लोगो बेयाव गासैबो पासबुकआनो ओंखारजोब्बाय पीएम किसाननिया दा बेवहाय नाम थाबाय आइडि थाबाय बेनिफ्राय बेनिफिसियारि कड नाम्बार थाबाय एजेन्सि कड नाम्बार थाबाय स्किम कड नाम्बार थाबाय बेनिफ्राय पारपसआ मा बबे किस्तिखौ नोंनियाव सोहरखो मैया एबा दाखालि स' नोंथांमोना बेखौ नायनोबा बेयाव इनकाम सापर्टआव इनस्टलमेन्टआ हाबबाय 16 किस्ति बिनिया हाबबाय स' खायसेया 15 16 1 2 3 बेबायदि मोनगोन जाय जिनिसा हाबदों बेखौनो खिथागोन बेनिफ्राय बेंक नामा ब्लेंक थागोन आइएफसि ब्लेंक थागोन होजोबा बेनिफ्राय एमाउन्टआ थाबाय 2000 बेनि फैसाया हाबदों आरो अके स' बेनिफ्राय रिक्वेस्ट डेटआ जाबाय
जुन 15आवनो खामानि मावदों बेनिखौहाय दा जायखिजाया फैसा हाबनायखौ नायनोबा एमाउन्टआव नायबानो नोंनि एकाउन्टआव बेसेबां हाबदों बेखौ नोंथांमोना लाइभ प्रुफ हिसाबै नायनो हायो डेट मिन्स नोंनि फैसाया हाबबाय आरो अके बबे किस्ति हाबदों बेखौबो नोंथांमोना मिन्थिखाबाय दा बेनो आरो नोंथांमोना बेबादि प्रसेसआव नायदो जायनोखि नोंथांमोना गासैबो जुदि अके दङबानो मोनखागोन बेखायनो बेंकआव नोंथांमोना चेक खालाम जुदि मेसेज फैयाबाबो नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन दा बेनोमोन नोंथांमोना मोनबाय दा जों सासेनिखौ नायबावसै गोदाननिखौ जोङो नायसै जे गोदाना माबादि मोनदों दा बेनिफ्राय गोदान दाखालिसो एप्लाइ खालामनाय फार्स्ट किस्ति मोनजेनबाय नोंथांमोना बेयाव नायदोनै इनकाम सापर्टआव इनस्टलमेन्टआ 1 दङ डेट मिन्स मोनबाय एन्ड बेनिफ्राय एमाउन्टआ 2000 बेबो मोनबाय बेनिफ्राय बिनिया रिक्वेस्ट खालामदोंमोन माने एप्लाइ खालामदोंमोन मार्चआव अके 2024 नि मार्चआव दायो नोंथांमोना मिथिबाय जुन जागासिनो दङ माने किस्ति मोनबाय आरो दा बेनोमोन गोदान आरो गोजाम नोंथांमोना मोननायखौ नुनो मोनबाय स' बेबायदि नोंथांमोना चेक खालाम नाथाय आइडिखौ नांथारगोन जुदि आइडि गैयाबा नोंथांमोना मोननाय नङा